बेयाव आइजोफोरनि थाखाय जोङो स्पेशल मोनसे डेलिगेट सिटिं लादों। समाजनि आरो हारिनि खावसे बाहागोआनो आइजोफोरा जौगाखाङोब्लासो बर' हारिनि आबुं जौगाखांनाया परिबर्तना फैगोन आरो बिमा माहारिया न'खर मोनसे दानायाव, समाज मोनसे गोग्गो गोथार खालामनायाव, गथ' गथाय फेदेरनायाव, न'खरनि आरो समाज आरो हारिनि रांखान्थि जौगाहोनायाव आरो गासै बिथिंजों जोंनि बिमाफोरखौ लानानै जोङो जेब्लाबो मोजां सिमां नुयो आरो मोजां बिमाया मोजां समाज, मोजां हारि आरो मोजां जोंनि माने गोग्गो गोथार समाजखौ बिथांमोना जेब्लाबो दानायाव मदद होबोदों। दा बेखायनो जोङो आइजोनि जे स्पेशल जे मोनसे सिटिं दङमोन, एबसुनि मिरुनि बेन्दोङावनो जोंहा वमेन कअर्डिनेसन दङमोन, बेखौ जोङो सोलायनानै मोनसे आलादा सेल बड' मादार्स एस'सिएसन, बर' बिमा गौथुम, बे बिमाफोरनि मोनसे आफाद जोङो दिनै बेयाव दाफुंबाय, सृष्टि खालामबाय। आरो हेलो लोगोफोर, खुलुमबाय। आंनि मुङा अमृत बसुमतारी। नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअ फिन बरायबाय। जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों, नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय, नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो जाय बिथांमोननो आंनि कन्टेक्ट नाम्बार, WhatsApp नाम्बार नांगौ, नोंथांमोनहा बे भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायलांबानो आंनि WhatsApp नाम्बारखौ मोननो हागोन। आङो सिगांग्रो खावलायनाय जायो, नोंथांमोनहा आंखौ डाइरेक्टलि कन्टेक्ट दा खालाम। मानो होननानै बुङोब्ला आं गोबां बिजियाव थानाय जायो। नोंथांमोनहा फार्स्ट आंखौ मानिबा गोनांथि जायोब्ला WhatsApp मेसेज खालामग्रो नोंथांमोन। बिनि उनावहाय सावरायनायनि थाखाय माबा मोनसे टाइम होनो आङो नाजागोन। दा दिनै आङो जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोन। जोबोद गोजोनथाव बाथ्रा बयनिबो थाखाय, जोंनि गासै बर' माहारिनि थाखाय। दा दिनै गलाघाट डिस्ट्रिक्टनि एबसुनि 56 कनफारेन्स खुंफुंनायावहाय एबसुनिनो मोनसे दालाय महरै मोनसे गौथुम गायसननाय जादों नोंथांमोन। बे गौथुमनि मुङानो जाहैबाय बर' बिमा गौथुम। दा गोबां जोंनि बर' माहारिनि गेजेरावहाय गोबांथार जोंनि बर' आइजोफोरनि गोबांथार जाथायफोर जाफ्लेबाय थानाय बा गोबांथार प्रब्लेमाव गोलैनाय बा गोबां रोखोमनि बिथिङावहाय दिनै जोंनि बर' आइजोफोरा गोग्लैसोनानै दं, नङा होमबा? दा बे गौथुमनि थ्रुयैहाय बे जोंनि गासै बर' बिमा एबा गासै बर' माहारिनि जोंनि आइजोफोरा जौगालांगोन एबा गासै खैफोदनिफ्राय बा गासै रोखोमनि मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जौगाखांहोबोगोन होननानै मिजिंथियो। दा जोबोद गोजोनथाव बाथ्रा। सिगां समनिफ्रायनो नांगौमोन बेफोरबायदि बुस्थुखौ, दा दिनै गायसनबाय। जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोंनि बर' माहारिनि थाखाय आरो जोंनि बर' बिमाफोरनि थाखाय। दा दिनै बे बर' बिमा गौथुम गायसननायावहाय लीला बसुमतारी बिथांखौ चिफ कनभेनर हिसाबै गायसननाय जादों आरो बिबारि बर'खौ आरो एसिस्टेन्ट कनभेनर हिसाबै बिबारि बर' बिथांखौ गायसननाय जादों। दा जोबोद गोजोनथाव बाथ्रा। दा मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा मा बुंलांदों बा मा फोरमायलांदों बे गौथुमनि सोमोन्दै, माब्रैहाय दानाय जादों, गुसुङै बिनि सोमोन्दै फोरमायनाय जादों। दा नोंथांमोनहा बे भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांबानो नोंथांमोनहा बेनि सायावहाय गुवारै मिथिनो हागोन। नोंथांमोन दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालाम दिनि। बेयाव आइजोफोरनि थाखाय जोङो स्पेशल मोनसे डेलिगेट सिटिं लादों। समाजनि आरो हारिनि खावसे बाहागोआनो आइजोफोरा जौगाखाङोब्लासो बर' हारिनि आबुं जौगाखांनाया परिबर्तना फैगोन आरो बिमा माहारिया न'खर मोनसे दानायाव, समाज मोनसे गोग्गो गोथार खालामनायाव, गथ' गथाय फेदेरनायाव, न'खरनि आरो समाज आरो हारिनि रांखान्थि जौगाहोनायाव आरो गासै बिथिंजों जोंनि बिमाफोरखौ लानानै जोङो जेब्लाबो मोजां सिमां नुयो आरो मोजां बिमाया मोजां समाज, मोजां हारि आरो मोजां जोंनि माने गोग्गो गोथार समाजखौ बिथांमोना जेब्लाबो दानायाव मदद होबोदों। दा बेखायनो जोङो आइजोनि जे स्पेशल जे मोनसे सिटिं दङमोन, एबसुनि मिरुनि बेन्दोङावनो जोंहा वमेन कअर्डिनेसन दङमोन, बेखौ जोङो सोलायनानै मोनसे आलादा सेल बड' मादार्स एस'सिएसन, बर' बिमा गौथुम, बे बिमाफोरनि मोनसे आफाद जोङो दिनै बेयाव दाफुंबाय, सृष्टि खालामबाय। आरो बेयाव चिफ कनभेनर लीला बसुमतारी बायदेव आरो माने कनभेनर बिबारि बर' एबसुनि सासे बिबानगिरि, एसिस्टेन्ट कनभेनर, डिस्ट्रिक्टनि मेम्बारफोर थिसननायनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव बिनि गासै टार्म्स एन्ड कन्डिसन, बिनि एम्स एन्ड अबजेक्टिभ पुर्नांग पर्यायाव महर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे सेल हिसाबै बे बर' बिमा गौथुम, बड' मादार्स एस'सिएसना
बर' हारिनि आबुं गुस्लायनाय गेरेमसा हारि दानाय समाजनि मोनफ्रोमबो दिगाव मोनसे जोथोन लानायनि गेजेरजों दावगाहोनायनि थाखाय बे गौथुमा हाबा मावगोन आरो बेखौ जोङो दिनै वुमेन स्पेशेल जि सिटिंआव सावरायदों आरो आइजोफोरनि गोबां जेंना जेंसि आरो आइजोफोरनि जि अधिकार बिथांमोननि एम्पावारमेन्ट बिथांमोननि रांखान्थि सोलोंथाइ आरो गासै बिथिंनि जौगानायनि थाखाय जों बेयाव गोथौयै गुवारै जों सावरायदों गोजोन्थों। बड' मादार्स एस'सियेसननि गेजेरजों जोंनि थाखानाय बर' आइजो अनसाय आफाद बेजों खुनु कन्ट्राडिक्सन जानो गोनां जेबो थासारि गैया खारन अलरेडि जोङो बर' वमेन कअर्डिनेसन जों दानायनि गेजेरजों एबसुनि जि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज समाज परिबर्तननि जि जौ जुवा दायना दायनिनि बाथ्रा उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्स जानाय बा मानसि लांखारनाय बा दिनै गुबुन गुबुन हारिजों खारलांनाय बा गुबुन गुबुन हारिया दिनै लानानै खारनाय जोंनि हाबा जाखानाय संसार न'खर परियालानो गुबुनजों थांनानै जालाखार बिलाखार जानाय बे बिथिङाव जोङो गोथौ मटिभेसन आरो गोथौयै खामानि मावनो गोनां दङ। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे सेल बेहा मोनसे आलादा इन्डिपेन्डेन्ट आफाद बा एन्टिटि नङा एबसुनिनो सिङाव मोनसे सेल हिसाबै जिहेतु हाबा मावगोन आरो एबसुखौ बियो एसेस खालामगोन आरो एबसुआ बिथांमोनखौ मदद होगोन। दा बे मोनसे मट' आरो उद्देश्यजों आरो आइजो अनसाय आफादा गावहानो मोनसे उदां कनस्टिटिउसन दङ बिथांमोना गावनि एजेन्डा बायदि खामानि मावदों मोनसे समाव आन्दलनाव जोंजों ज' दङमोन दिनैबो जोंहा आन्डारस्टेन्डिं दङ जोंनि मेल मिटिङाव फैयो जोंबो बिथांमोनजों बाहागो लायो। दा बेखायनो जोंनो हारियाव आरोबाव बेबायदि हाबा मावग्रा सेल बा गौथुमफोर नांगौ आरो जिनि गेजेरजों हारिनि गुबै जेंना जेंसिया सुस्रांजायो। दा बेखायनो बेयाव जोंहा जेबो गोनो गोथो भुल बुजाबुजि जानो गोनां गैया आरो बेखौ जोङो एबसुनिनो मोनसे सेल हिसाबैसो बेयाव जोङो तयार खालामदों आरो बे सेला बर' बिमा गौथुमा मेचिउरलि जोंनि बिमा आरो आइजोफोरखौ लानानै जोंनि हारिनि आइजोफोरखौ मटिभेसन खालामनाय काउन्सिलिंआव खामानि मावगोन। गोजोन्थों।